जानुवारिनि ओंखारहांबाय बिदाया नाहरलाय बिदा ओरै फै ओरैजाय सिगां थाबाय नै सानै ओंखारहांबाय जोंहा थांसै निज्लागुरि नामा बिदा खम देन्जार देलायदों बिदाया जोंना माराम जाम्बासि जाना थांनोसै हारसाफुरि नुदों नै आंखौ बिदा खम देन्जार ओरै गाहायनिफ्राय खेबखोनांगोन नामा बिदा नै जि मोजां देलायदों बिदा बानायथ'ला आंहा बेगाव सोजोबबाय बेलेन्स रेस बानायदों मालाय दंजायो नालाय दंजायो गारियाव फास का बिदानाव साथामजों ज' बिदानाव ज' थानांगौ ब्लग खालामनांगौनि खोथा दं मानो बेबायदि खालामनांगौ जाखो मोजाङै बानाय जि दावराव गायो pigini box जाबाय खम दोनजा सोलायफिननायबावो हारसिं सिरिनो थारखौनो प्लास माइनास खेबनानै दोनदों नामा नों थांलाय फैलाय लामायाव गायबाय आं दासो थांगासिनो नामा बिदा नै नाहरदों इउटुबारानो खामानि गैया नुब्रा जाम्बाबा आंनियाव खालामासै थारमाने आंना बेलेन्स जोब्बायमोन ओमफ्राय आंना चेनेला अनिला नार्जारि साबसक्राइब खालामना होबानो जाबाय बे मानसिया सिगाङाव गाखोनायखायसो माबा जादों नंलायथारदों बे खुसि मोनलायथारदों नोंसोरो जा बेसे खस्थ' गाखोनांदों नंगासिनो बे मानसिया बिराद एक्साइटेड जादों थांनो स्त्रिया नुहैफेराखै नालाय ओंखायनो आंहा दाख्लैसो बेरायहैखांदों थेवबो ब्लग खालामाखै ओरैनो स्टेटासल' होगासिनो आरोना गोदान चेनेलाबो मास मोनसेयानो जाथ'वाखै ओमफ्राय दा रिसार्च जोबनानै गैया हगारथ'नो मोननाय नङा खोमा थेवबो मोनसे स्टेटास होदोंमोन आरो जि ब्लग जायो लामाया फिसा जाथारना ओंखायनो खस्थ' जाथार थाथ'लायनांगौ जायो ओरैजाय ओरैनि फैबा खुनुरुखुम उइंगारफोर बिदिनो गारि गिदिर फैबाथ' ब्लक जाजोबो लामायानो थाथ'लायनांगौ जायो दालाङानो फिसा जाथारना बिनि थाखायनो ओरैनो गारि गिदिरल' हाबजानाय लामायानो जालायजोबथारबायनो मोजां मोनायां जागासिनो दंथारो बयबो मानिया फ्रिलायसिगोन आङो मारै सावथुन होगासिनो थारदों मानसियाथ' बिदाया आंनिफ्राय एसे गोसोमसिन गय बागान जोबथार मोजां मालाय सुबिदाखौ दस्रा साखौ आयै गावसिनाव दंसानद्राबाखौ साबाय सैथो नामा मोजां सालांबाय हनै मालाय जोब्बाय दंजायो नालाय दंजायो मोनहैहां सान्तिफुर मोनफैबाय गाइसमोन नै दा नैबेजों हाबनोसै आयै लामाया माथो दै अखा हादों नामा माथो दै थालायजोबबाय जोंना बिदाना सिख्लायनाव बिराद देन्जारखा हान्थु लोरबो सोमावनानै होनोमोन नामा फैदो गाइसमोन फैगासिनो फै
Isi nang sebra nagin dance selaigun. Kol mengdiar kadau laigun. Andre blog jalas ne guys, tahu mun ya blog depan lamanya. Ajang noi này. Blog sebelah lamanya. Bongsar nu sagen. Yar kardau. Nagin dance selaigun. Nijilaguria doh. Happy New Year later. 2023 Happy New Year Erzaiba. Yuk farajali so ma upin ko kalam bau le lang. Nani men mama kalam. Langau ma tha tau buan na nagir lai tha deng. Ayo. Tau buan. Ku dah nagi na sa supai na sa na dei. Supai mi rai jai. Ai ang pui khang ba supai mi rai nong a. Da ki si ma di dau supai khang deng. Nani men langau su na pun. Sampah tersinggah pada gelau no langau sona ber. Ayo udah jemput yang pun kita jahwinai sekali sih lukisan lagi sih. Mun bye bye. Kardo. Hui dong, kardo. Oh bahai. Ayo, iman sanai. Ayo bisa. Jadi hanjut satu. Thank you kita nama. Kalau thằng này thì đứng xưng đu kalau thằng này sẽ mấy cái giải như vậy. Wah thằng cái bisa đu kalau thằng này đu kalau udah jadi mela. Dukan. Ayo sila sekolah sih men. Duh kalau thằng mày đừng. Kesan lagi deh. Katanya. Sade thap na. Kita kasih guys. Purus kita kasih di sana. Khang dừng ngang mi farse nay hor fin kefse o rose. Di mau sama lại. Foto mà masih video chấm đâu. Nagabor, Nijilaguria ko yan, di ba ko dito guys na. Rồi. Phút thằng này sửa. Các bạn mới đi dòng xây chứ. Con ra rồi. Cho nó có cái gro có sọt này. Chính chất thật. Photo khởi ra gro solo. Này. Nơi chừng nào photo khởi ra gro. Udah selamat pergi ke biru tak kena. Wah, bijir lo nengah. Bara kaca kan sama dah bijir baik. Nggak jangan mau sekunda ya. Mau sekunda ya. Mau jangan kau isman berai felai ba, jenai. Slower rupai. Asu pakai orang kerja nak tertung ni. Dah buat apa ya nama? Kamera mana ni? Nah, macam na petrolan bay. Guys, mana? Lungi macam tu, apa saja? Nih, dah sudah jumpa. Nih, cuba kerlai. Deh, khabar tu nani refill wa.
नुबाय बेसेबां मोजां नुयो नुबाय दा होमबा रोङा नोंसोरो आरो अखादालै दा आखाया माथो मावोरा आंनाबो मानसिफोरखौनो सिनायबावलासो नैबे सोरमोनथाय र' ए लावथाय आयौ बयेमावसो नै बे मा बेदरथाय दाउ बेदर दाउ लकेल दाउ लकेल लेवबा मा जादोंथाय बिसोरबा नै आसोलफ्रा ओरै दंजोबो नै ओरै लागावगासिनो सासे इउटुबारा दा थांनो नागिरबाय दहायनिफ्राय भिडिअ खालामनो सोलाबासै दा थांनो ओंखारबाय लास्ट खेनसे मोसाबावदों ओमफ्राय नै दे जाला लोंनानै नै थेन्थ'जोब्बाय नै गैला दा थांसिगोन नै एसे मोसाबावदों ओमफ्राय थांसै